दिनै जोहोलाव बालिराम बर'नि थैनाय सान दिनै 30 मार्च एबा बर' हारिनि जोहोलाव बालिराम बर'नि मुंख्लं सान। उदालगुरिनि हरिसिंगायाव एबसुनि बानजायनायाव 30थि मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै सिनायथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान रुजुनना खामानि मावनाय समावनो मेगन गोसा सुथुरनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन जोहोलाव बालिराम बर'आ। बिथां जोहोलावनि बे मुंख्लं सानखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला एबसुनि हेफाजाबजों थांनाय गोलाव समनिफ्रायनो दिनैनि सानाव बिथांनि मुंख्लं सान महरै फालिबोदों। दिनैबो हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाय दानाय देउलगुरि मुंख्लं जोहोलाव बालिराम बर' गथ'सा पार्कआव बिथांनि बे मुंख्लं सानखौ फालिनाय जायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गोमो गाबनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बायदि हाबाफारिखौ दिनैनि सानाव नुनो मोन्दों। जोङो बर' माहारिनि थाखाय हरिसिंगायाव थानाय जोंनि जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुसुखानि गुदियाव जोङो बिथांनि मुंख्लं सान 30थि खेबनि थाखाय बेवहाय जोङो फालिदों आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' माहारिनि थाखाय जोङो मोनसे माहारियारि जे जोंनि जांख्रिथायारि माखासे सम आरो थासारिनि बिथाङा जे मुंख्लं जालांबाय आरो बेबादिनो बर' हारियाव जोंनि माहारियारि बादनि जे गोथां बिदिन्थिनि बिथांमोनहा नेरसोन आरो बिनि थाखायनो जोङो इयुन जोलै आरो जोंनि बर' माहारियाव जाहाथे अराय जोंनि बे बर' माहारियारि बादनि मोनसे गोसो आरो बोलोआ अराय थांनानै थानांगोन आरो बेबायदिनो जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारियाव जिबादि जोंनि माहारियारि बादखौ लानानै जोङो बर' माहारि हिसाबै थांना थानो लुबैनायाव जोंनि गणतान्त्रिक राजखान्थियारि अधिकार जोंनि राव जौगानाय जोंनि थुनलाइ फेहेरनायाव जोंनि सोलोंथाइ दावगानायाव आरो गुबुन गुबुन रांखान्थियारि बिथिं जौगानायनि थाखाय दिनैनि आथिखालनि आरो इयुननि जोङो बर' फोलेर हिसाबै जोङो बे बिथिंनिफ्राय थुलुंगानाय लानांगोन जे बर' हारियाव बिथांमोन बायदि जोहोलावा जोनोम जानायनि उनावसो जोंनि आफादनि दारै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै बिथांमोनहा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारियाव बर' हारिखौ गोजोर खालामनो थाखाय जुजिनाय मावनाय बेफोरबायदि गोसो बोलोआ दिनैनि इयुननि थाखाय बियो थुलुंगानाय जानांगौ आरो बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अराय मिजिंथिगोन जे बर' हारियाव आरोबाव जोङो गावजों गाव बिदा फंबाय अनलायनायनि गेजेरजोंनो जोंनि माहारियारि बादखौ लानानै जोङो खौसेयै जौगानाय फारसे दावगानांगौ आरो बेबादिनो जोंनि राव थुनलाइ हारिमुवारि बिथिङाव दावगानायखौ रांखान्थि जौगानायखौ जोङो दिनै हादोराव जिबादि जुजिनाय खान्थिजों सोलिदों बे खान्थिजोंनो जोंनि गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइनि दावहाजोंबो जोङो बेखौहाय आवगायलांनांगौ आरो बिनिखायनो जोङो बे बुब्लिनिफ्राय